জাগাটো চাওক কেনেকে বহিব তাতে নাই নাই সোমাবই নোৱাৰে এতিয়া মানে একদমবাৰে সোমাবা নোৱাৰে আৰু না কমপ্লিট বন্ধ চাওকচোন অলপ ৰখকচোন মানুহ চাই আপনি মোনাকে হা আপনি মোনাকে র কত লানা मोजां जा नायनो मोनाबा फट'खौनो खेबना थांनोसै न बोरो नोंसिनि केमेराया हा একো হোৱা নাই আমি চাই আছো সোমাবা দিয়া নাই কি কৰিম আৰু আমি দে বাজैबो दोङो एसे साइडआव दोङो हा र' मा आंखौ औ इदि खेबगोन अके ग्रुप खेबगोन सानदां सिंगल खेबगोन কি কৰিম এটা কি কৰিম মেডাম সবতে প্ৰব্লেম ফটো তুলিও প্ৰব্লেম সোমাবও নেদে মানে প্ৰব্লেম মানে গোটে প্ৰব্লেম আৰু গাঁৱৰ পৰা আহিছে বিচাৰা লগ কি কৰিম ইমান গাঁৱৰ পৰা আহিছে মানে টাউনৰ পৰা আহে নাই গাঁৱৰ মানে গাঁৱৰ পৰা আহিছে বিচাৰা লগ চাবা ইমান দূৰৰ পৰা আহিছে नङा सार आंनो बाहेरनि सिटुएसनखौसो नांगौ आंनो सिंनिखौ नाङा बुजिद' हाबगोन र' हाबगोन सिन्था खालामना मानो हाबा हाबगोन जो दे जय बागुरुम्बानि जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि बर' हारिया थाब खौसे जानो हाथोंनि बर' हारिया थाब खौसे जानो हाथोंनि जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि दासो मेंजोबगोलै मानसिफोरा ओंखाम सानसे जायो जेबो जाया बागुरुम्बानि नामाव जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि दे आरोबाव दे खेबसेबाव आरो जस का जय बागुरुम्बानि जय बर' हारिनि जय बागुरुम्बा दोहौनि जय बर' हारिया खौसे जानो हाथोंनि जादों ना जय बागुरुम्बानि जय बागुरुम्बानि जय श्री श्रीथार बर'फोरा दुरबल जाथारबाय मा एसां दुरबललै जय बागुरुम्बानि जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि गैला बर'फोरा माबा मेंजोबनासो ओंखारबाय गोजांदों नामा मा होनदोंलाय हाग्रामा सारा हाग्रामा सारा मा होनदोंलायो मोजां हेल' गैला बर'फोरा थन्थ्रायबोजोब्बाय मेंजोब्बाय हाग्रामाया मा होनदोंमोन थांनाय लागिसै नांगि थेंक इउ बाय स्रि स्रिब्रा इमान स्रि स्रि नालै गरम खालामना ओंखारलांनांगौ जय बागुरुम्बानि दिनै माथो थरायनासो थांनांगौ न'आव हिनजावदो रायजालायनाय नोङो स्रि स्रिथारलै मानसिफ्रा मासे स्रि स्रिफ्रा
रौतानिफ्राय ओमफ्राय बैग्रि फाननो लाबोदो फाननो हागोन ना हायाखै बस्था थांबाय मा दाम बस्थाथाम लाबोदोंमोन मा दाम रौतानिफ्राय आं माबायाव लोगो मोनदोंमोन आदाखौ बावखुंग्रियावबो ना बेयाव दै फाननायावहाय दाथ' सिखा खुरि लानानै आं दाबो हाबा गोजोननाय थाबाय रायदावनायनि थाखाय मानो फैखो गारि नागिरदों जोङो गारि नागिरदों नोंसोर नायला मोसानायखौ मानो बाबाय थांनोसै नोंसोर मा रावबो हा खबराथ' मोजां आं माने बाहेराव मा सिटुएसन जादों बेखौसो टिकेट गैया आंहा गैया पास गैया आंहा औ आदा जेमस आरो मोजां मोजां बबेनि जों खासिबारिनि खासिबा खासिनि हाबनो मोनला गैला हाबनो मोनला जायगा गैला माने हाबनो मोनो ओमफ्राय गोजौआव गाखोनो जायगा स्क्रिन होगोन ना होआखै स्क्रिन बाहेराव जों स्क्रिन नायनो हागोन हा আমি স্ক্রিন চাব পাৰিব আমার টিকেট নাই নো ইয়াতে স্ক্রিন আছে না নাই বাহিৰত नोंसोर मा बबेनि कटा बुजानि ओमफ्राय नोंसोर मा नायला हाबनोनो हाया आरे यार बाजिया दङ बाजिया गारबोदां बाजिखौ जाबाय दे थां थां थेंक इउ आं एसे हाबना फैनि कुमारि काटा होनदों ना कुमारि काटा मा गामि मोनथाय होननाय गथ' फिसा सासे आर्मि दङलै आंजों मोनथाय फानबारिनि हागिन जायो आदसा न' फैदो गथ'आ मिथिया जायखिजाया उन्दै गथ' आरो एसे गोसोमै दोङो गोजोननाय थाबाय रायदावनायनि थाखाय दे होमबा नोंसोरो नायनो गोसो गैला आरो ना ओरैबायदि माने खस्थ' जादों आरो ना नोंसोर खैथासोआव हाबनाय 12 हाबनायखायथ' बाबाय नोंसोरो सासे हाबबाय दाबो बाहेराव आलाय सिलाय मानसिफोरा नायनो फैनानै नोंसोर लासै लासै ओंखारखालांदो दानो थांनोसैबा थां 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 नङाबा हर सोरांहैगोन नोंसोरो दे थां औ दे हा हाबदों ना गैला गेटखौनो थेजोब्बाय मा मादैमोना हाबनो मोनासै सिङाव मोनथारासै बबेनिफ्राय फैदोंमोन नलबारिनिफ्राय गासैबो जमा नलबारिनि गोमाजोब्बाय नोंसोर बबेनि सान्तिपुर गुवाहाटी सान्तिपुर निकासि सान्तिपुर आंलाय गुवाहाटी सान्तिपुर आरो हाबनो मोनासै हाबना नायनो गोसोथारमोन आरो ना नोंसोरो मादैमोना बबेनिफ्राय निकासि गोजा निकासिनिफ्रायबो फैदो हाबनो मोनासै मादैया बेनिनो लकेल ओमफ्राय हाबनो मोनासै आच्छा आरो सोंबोनि आं गासैबो नायनो लुबैदोंमोन आरो ना हाबनो मोनासै जोंनिया बेयावनो जागोन ना बबेनिफ्राय साउन्ड फैगोन सब फैजोबगोन साउन्ड फैगोन साउन्ड फैयाबालाय मा जानो सब फैजोबगोन नङा साउन्ड फैगोन साउन्ड फैयाबाथ' स्क्रिन लगायदो माने साउन्डथ' फैखागोन नो डाउट अब्ला लेट जादों नामा लेट जादों ना गारि आन्दायना लामा आन्दायदो आरो यार सोरमोन गारि सालायग्राया ड्राइभारखौ नागिर ड्राइभारा खुरु हजाय स्टेडियामखौ सिनायाबाथ' सेस गैला आरो यार एसेबां गोजाननिफ्राय फैनानै स्क्रिनाव नायनांगौबा ना बाक्सानिफ्राय बेखौ बिटिआरआव खेबसे खुंनो फिननांगोन ना हाग्रामा सारखौ बिटिआरआव खेबसे खुंनानै गासैबो नायजोबनांगोन 1 लाख मोसानाय एबार दाथ' 10 ल'सो बेबाराव 1 लाखनि जानांगोन ना बबेनिफ्रायमोन आदा आं उदालगुरिनिफ्राय नायनो हाबनो मोनासै आरो ना जेबो नङा जायो जोंना जायगा मोनैखाय
गोबां आलाय सिलाय जाना दंलै मानसिफोरा सोरबाथ' स्क्रिन होदो नामा बेखौबो मिथिबावा आलाय सिलाय होखारजालाबायदों पुलिसफोरा जों होखारगासिनो दं होसोलाबायगासिनो दं गेटआव मेन गेटआव थानो होआखै आंनाथ' भिडिअ आपल'ड जाबायमोनानो नेट गैयाना नङाबाथ' ओइ जों होसोलाबायगासिनो दंना थानो होआखै गोबां गोजान आदामोना बबेनि हा परबतजरा आरे यार मान गोजाननिफ्राय फैनानै हा फट' है जोंनिया बेयावनो जायो फट' बबेनि नोंसोरो गरेस्वरनि लोगो मोनमारबाय आदाखौ जायो इयावनो मोसागोन जों इयावनो मोसागोन जों लोगो मोनदो दिनै लोगो मोनजोबबाय हाबना हैखाय स्टुडियाव हाबनो मोनैखाय गोसोफोरानो बहुत दुरबल जादों दा मा दुरबल जानो इयाव मोसागोन ना जों दा बेनिख्रुइ बांसिन जस खालामगोन जों बेवहाय आं दंना आदिखौ आं थाबायनो एसे खस्थ' जायोना गारबोदों जों बांसिन इन्जय खालामगोन बेवहाय ना गुवाहाटिनि ना खनसे फट' लानो 10 बारसो ला नोंनि भिडिअ बिराद नायो आं थेंक इउ जोंनिया जायो बाहेरावनो